मेडियाफोरखौ खुलुमबाय बरायबाय आरो लोगोसे बर' रायजो राजाफोरनोबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आरोबाव जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि इसिबां मावथिफोर दं कर्मिफोर दं बिथांमोनबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। दा मोनसे मोजां खबरा जोंहा जाहैबाय जे नबसरनिया जे बर' कसारि होननानै गावखौ थगायनानै ट्राइबेल सार्टिफिकेट लादोंमोन आरो बे सार्टिफिकेटखौ लानानै जों जावले जावले चेलेन्ज खालामबाय थादों। 2000 मायथाइनिफ्रायनो 2014 बेनिफ्राय जोङो जुजिबाय थादों। जुजिनानै नै थांनाय माबायावनो अर्डार दंमोन बिनि माबाखौ सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होननानै स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बे आरो लोगोसे 2023 नि 28 फेब्रुवारि बेयावबो जों केस होनायनि गेजेरजों सरनियाफोरनि सार्टिफिकेटखौ इनभेलिड सोलिला होनना बुंनाय जादोंमोन। जे बिसोरनि जानाय सार्टिफिकेट जायनाखि लानाय बियो खुनु खामानियाव सोलिला, साख्रि बाख्रिबो मोनलिया, बेजों जिखुनु बेनिफिट मोनलिया, एमएलए एमपि दारायनो हाला, एमसिएल दारायनो हाला। बे रोखोम मोनसे 2023 नि जायनाखि 28 फेब्रुवारियाव अर्डार होनाय बेजों रोखा जाबायमोन। खिन्थु नैबे सिकिउरिटि कमिटिनि जायनाखि अर्डार स्पिकिं अर्डार आसाम गभर्नमेन्टआ होनाय बेखौ नबसरनिया थांनानै हाइकर्टआव आपिल खालामहैदों। ओमफ्राय बे हिसाबै थांनाय 27 थारिखखालि हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार होदों सिंगेल बेन्चआव जे बिनि सार्टिफिकेटआ आपातत सोलिथ'गोन ओरै होनना बुंदों। अथ'स' बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामखाबाय, थेवबाबो सोलिथ'गोन होननानै सिंगेल बेन्चआ बेखौ माने अर्डार होना होदों। दा बिनि उनाव नै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बाव एडभकेट जेनेरेलआ थांनाय सुनिबारखालि मोनसे आरोबाव चेलेन्ज खालामबावबाय, पिटिसन होबाय। पिटिसन होनानै नै दिनै बिसार जाबाय। मैया बिसार जादों। मैया बिसार जानायनि उनाव मैयाथ' जेबो अर्डार होआखिसै, राय होआखिसै, रिजार्भ लाखिबाय अर्डारखौ। ओमफ्राय दिनै अर्डार होबाय। दा जानाखि 27 थारिखआव नबसरनिया मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनदोंमोन आपातत बिनि सार्टिफिकेटआ सोलियो आरो बेजों एमएलए एमपि दारायनो हागोन बेबायदि मोनसे अर्डार जादोंमोन। दा बेखौ नै दा मैयानि जानाखि बिजिरनाय बे बिजिरनायनि गेजेरजों दिनै अर्डार होबाय जे बिनि जानाखि इन्ट्रिम अर्डार होनाय हाइकर्टनि बेखौ सेट एसाइड खालामबाय, दानना होनाय जाबाय, बिनि माबाखौ माने बोखारनाय जाबाय। दा बिनि सार्टिफिकेटआ सोलिला। बे फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे फाइनाल जाबाय। बे जोंनि थाखाय रंजानांगौ बाथ्रा, खुसि मोननांगौ बाथ्रा। दा बेखायनो जों दिनै माने जों गोजोननाय फोरमायबाय, धन्यबादबो हरनाय जाबाय बे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि एडभकेट जेनेरेल बिथांमोनहा जे जोंनि केसखौ सिरियासलि लानानै जे नबसरनियानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय, हाइकर्टआ अर्डार होबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा, बे जों धन्यबाद होयो। आरो हाइकर्टनि जायनाखि डिभिजन बेन्च बे डिभिजन बेन्चखौबो जोङो धन्यबाद होयो। दा मोनसे बाथ्रा जादों बे माने हाइकर्टआव सिंगेल बेन्चआव बे मोनसे पिटिसन होदोंमोन, पिटिसन बे माने स्पिकिं अर्डारखौ लानानै। दा बे केसा सोलिबाय थागोन। बे केसखौ दानि नैबे दिनै जायनाखि अर्डार ओंखारनाय बे अर्डार ओंखारनायनि गेजेरजों डिभिजन बेन्चआ बुंनो हाबाय जे बे केसखौ इमिडियेटलि फोजोबनो हानांगौ थाबैनो। आरो फैगौ 5 थारिखआव मोनसे माने थारिख लाखिनानै रेजिस्ट्रारआ बिसार स्टार्ट खालामनांगौ, सानफ्रामबो डे टु डे बिसार खालामनानै बिनि केसखौ फोजोबनांगौ होननानै बुंनाय जाबाय। बाथ्राया बेनो, बे केसा जोबगोन। जोबखानायसै बुंनो थाङोब्ला बे देरहानाय बाथ्रा गैया, बे जोब्बाय होननानै जोङो दा बुंनो हासै। माने जेरैथिंबो बे जेनजोब्बाय। दा हिसाबै जोङो बे फैगौ जायनाखि पार्लामेन्टारि इलेक्सन बे इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे जोब्बाय। दा बाथ्राया जादों बे नैबे जायनाखि नबसरनियानि सार्टिफिकेट केसखौ लानानै जों दिनै जोंनि गेजेराव खायफा बुंनो नागिरलाबायो आंसो मावदों, हारसिं मावदों, बे जिनिसा दुखुनांथाव, बिदि बुंनो नाङा। बे गाज्रि मोनथावथाव जायो गावजों गावनो। बे खुनु खारनाव बे जिनिसा गनायथाव नङा बियो। मानोना 2014 जेब्लानाखि ट्राइबेल संघआ माने सार्टिफिकेट होयो नबसरनियानि बर' कसारि होननानै, लगे लगे जों तामुलपुराव जायनाखि काउन्टार साइन होदों माबाया सिभिल एसडिअआ, जोङो थांदों, आंनि गारिजों आं लानानै थांदों। बे जनरलाल दङ, जोंहा अशक ब्रह्म दं, माबानि मलानदुबिनि अशक ब्रह्म, बे माने माबानि जनजाति सुरक्षा मन्चनि बे सेक्रेटारि बिजन ब्रह्म दङ, माने जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट। बिसोर गासिबो जों ज' थांदों। ओमफ्राय क'क्राझारनि उकिल मोनसे अशक माने होननाय माबा दं आरोखि, एडभकेट। दा जों ज' थांनानै
काउन्टार साइन होननायखौ उइद्र' खालामनांगौ होननानै जोङो सिभिल एसटिखौ जों बुहैदों दा सिभिल एसटिखौ बुंनानै सिभिल एसटिआ आजिखालि मोनसे माबा लिरना हरदों जे कमिसनार एन्ड सेक्रेटारिया कनफार्म खालामनांगौ जे सरनियाफोरनि सार्टिफिकेटखौ होनांगौना होनाङा सरनियाफ्रा एसटि नंगौना नङा बेखौ बे माने कमिसनार एन्ड सेक्रेटारिनो लिरना हरदों WBD डिपार्टमेन्टनो आरो लोगोसे गावबो दिनैनिफ्राय आङो खुनु सरनियानि कास्ट सार्टिफिकेट काउन्टार साइन खालामला होननानै लिरना होदों दा बे दरखास्त'खौ जोङो जनरल दानि नामाव होनाय जादों बिनि नामाव होनाय जादों दा गतिके खामानि मावनायाव जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि गासैबो माबायाव थांनायखौ मावहैनाय जादों ओमफ्राय बे माने 9 बोसोरनि जानाय सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटखौ लानानै जों आरोबाव हाइकर्टआव केस होदों हाइकर्टआव केस होदों ट्राइबेल संघखौ ओमफ्राय बे केस होनायनि लोगो लोगोनो जोंनिया माने हाइकर्टनि जानाखि जास्टिस बिडि आगरवाला बे बिडि आगरवाला माने राय होदों मोनसे इन्ट्रिम अर्डार होदों बे केसनि नाम्बारा जाहैबाय जोंना WPC 25802014 आरो बे केस होनाया जाहैबाय माने अशोक ब्रह्म आरो लोगोसे जनरलाल बसुमतारी दा बेखौ होनायनि खारना जाहैबाय जोङो बेगाव जों गासिबो जों दंजोबो गासिबो जोंनो फैसा थाखा बुथुमनाय गासिबो मावनायफ्रा जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानो मावनाय जादों ओमफ्राय बे केस होनाय लोगो लोगोनो लगे लगे हाइकर्टआ एन्ट्रि मोनसे अर्डार होदों आरोखि बेयाव ओरै होदों आरोखि हाइकर्टनि अर्डारा जे Sonia is not enlisted tribe in the list of scheduled tribe incorporated in the central order number 22 though tribe certificate had been issued to Nova Sonia respondent number 7 माने बेना 5 आरोखि दा बेखौ होनदों आरोखि दा गथे बै समावनो जोङो ज' थांनानै बे केसखौ होनानै जों अशोक ब्रह्मनि नामाव केस होदों जनरलाल बसुमतारी नामाव केस होदों बे समाव जों एन्ट्रि अर्डार मोननाय जादों आरो बेजों लोगोसे आरोबाव जेब्ला 2018आव 5 जुनाव जेब्लानाखि WBDBCआ मोनसे अर्डार होयो बे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल खालामनायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ दा गथे बे प्रसेसा जोबसान्दि बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट नांगौ होननानै WBDBCआ मोनसे अर्डार होदों नटिफिकेसन दोनदों आरो जों बे नटिफिकेसनखौ लानानै जनरलाल बसुमतारी आरो दाउद दैखाम नार्जारी आरो लोगोसे कख्लाबारिनि जायनाखि NGO आनएमप्लयड इयुथ माने ससाइटि दङ जों बेखौ लानानै जों केस होदों हाइकर्टआव ओमफ्राय केस होनायनि बिसार हिसाबै जोङो 2019आव होदों बेखौ 30 नाम्बार केस 2019 बे केसनि माने माबा नाम्बार हिसाबै 2023नि 28 फेब्रुवारियाव अर्डार होबाय जे WBDBC डिपार्टमेन्टआ बे रोखोम माने ट्राइबेल नङै सरनियाफोरनो कसारि सार्टिफिकेट होनो हाया बे भुल बियो दा बेखायनो WBDBCआ बेखौ गासिबो उथायनानै लाफिनजोबदों आरो बे समावनो सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड जादों सरनियाफोरनि सार्टिफिकेट इनभेलिड सरनियाफोरनि जायनाखि ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बर' कसारि बा कसारि लानाय बे इनभेलिड दा गथे जों बेयाव आं मावदों सोरबा मावदों होनना बुंनायनि बाथ्रा नङा बे केसनि नाम्बारखौ नायबानो जायो बेयाव सोर सोर दङ दा बे सिकिउरिटि कमिटियावबो जों जेब्ला साबमिट खालामो पिटिसन साबमिट खालामो जेनेबा नामा जनरलाल दानि नाम जानो हागौ खिन्थु गासिबो मेम्बारफ्रा दंजोबो जों ज' थांनो हैदों सिकिउरिटि कमिटियाव चन्दन ब्रह्मनि न'आव जोङो थांनानै ज' माने रायज्लायहैदों बिनि न'आवनो ओंखाम जालायदों बिनि न'आवनो बिदा बिग्रिखौ लेंहरनानै रायज्लायदों आरो चन्दन ब्रह्मनि न'आव थांनानै जुदि जोङो रायज्लायहैयाबा बे चन्दन ब्रह्मआ जुदि मन्थ्रि जानानै बे सिकिउरिटि कमिटिखौ जुदि कनस्टिटिउट खालामना होबा दानना होआब्ला बे हारसिं सोरबा जों बुंनानै सोरबा बुंनानै दाया बियो बे भुल बियो बिदि नङा बे चन्दन ब्रह्मनि बे बुंनायावसो अर्डारनायावसो बे जिनिसा दादों बे स्पस्ट खोथा आरो चन्दन ब्रह्मआ बे जायनाखि मन्थ्रि जायो बे समावनो 2018आव जायनाखि 5 जुनाव जायनाखि अर्डार होदों बे अर्डार होनायनि बेरेखा जों केस होयोब्ला चन्दन ब्रह्मआ रागा जोंगौमोन बोराबगौमोन आरो बोराबदोंबो आरो जनरलाल दाखौ रायदों बिरादनो बिनि न'आव जेब्ला थाङो खोब गाज्रि रोखोम बेखौ बेबहार खालामदों बिनि न'आव आं दिनै बेखौ रिपिट खालामनो नागिरा आं दाखालिबो बुंखांबाय बेखौ नोङो सासे समाज बिरोधि मानसि एन्टि ससियेल मानसि बायदि होननानै गाज्रि बेबहार खालामदों बेखौ जायगाखौ नुवाखै दा थेवबो उनाव जोङो थांनानै चन्दनखौ जों रायज्लायनानै चन्दन न'आव जायै लोङै खालामलायनानै जोङो बे सिकिउरिटि कमिटिखौ जोङो माने थाबनो अर्डार होनो थाखाय खावलायदों दा जोंनि जायनाखि केस होनाय माने सिगांनिफ्राय जाबोनाय बेफोर फैदों दा जाय हक जों दिनै बेफोर जेरैखि जालांबाय दा जों जानाखि रिजाल्ट मोनबाय बे रिजाल्टआ बर' हारिनि रिजाल्ट बेयो जोंनि साफा सानैनि जोङो रंजानाय बाथ्रा गैया साफा सानैया खेल लानाय बाथ्रा गैया नंगौ खस्थ' खालामलायदों
खस्थ' खामायदों जों नंगौ खिन्थु बिदि होननानै जोङो दा क्रेडिट लालायनाय आंसो मावदों आंसो मादों बे होननानै बुङोब्ला बे लासिं सिं जायो अपमान जायो आरो मानसिफ्रा रायखोमानो स्कप मोनो जों बिदि रायखोमा जाथावथाव खामानिखौ जों मावनो नाङा मानोना दुनियानो मिथिगौ बिटिसि एरियानि ज' बर' दं मिथिगौ जों बेसेबां मावबोदों जों बेसेबां खामानि मावबोदों मा केस होआ जोङो सुप्रिम कर्टआव केस दाबसिमबो दं जोंहा नांजानाय दा थाखा दाहारबो दाबो दं जोंहा सुप्रिम कर्टआव लायनाय आरो जनरल दाया गावनो लायदों थाखाखौ मिलन कुमार ब्रह्मनाव 2 लाख थाखा लायदों आं सुख'बाय 1 लाख आरो दंबायो बेखौ जों सुख'नो आं जों जुदि सुख'आब्ला दायथ' लायाब्ला दा बेबायदि जोंहा गोबां खामानि दं दा बेखायनो जोंनि क्रेडिट लालायनानै बे जुजिलायनायनि बाथ्रा नङा बियो आरो मावनांगौ दंबायो मावनांगौ नङा जाहैबाय दिनै सरनियाफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै माने हयथ' फैगौ लकसभा इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो नाजानो हागौ दा जों बेखौ साखाफारा जानानै थाखानांगौ बिसोर होबथानो थाखाय आरो लोगोसे MLA माने इलेक्सनावबो बिसोर नाजानो हागौ आरो MCLA इलेक्सनावबो बिसोर नाजानो हागौ BTC इलेक्सनावबो बेखौ जों बोरै होबथानो बेनि थाखायसो जों नाजानांगौ बे जोंनि थाखाय बे माने ओरैनो खामानि मावग्रा मानसिफ्रा क्रेडिट नागिरा खुनुदिन खामानि मावग्रा मानसिफ्रा मावलांबाय थायो रिजाल्टआ मा फैयो जोङो खोब माने आं मावदों होननाय बे जोंनि सभाबाव थानो नाङा आरो जोंहा बिदि सभाबबो गैया ओंखारो जोंनि गेजेराव गोदान मानसि हाबफैनानै जोंनि न'आव हाबफैनाय सोरबा माने बुजिया सोमजिया मानसि सोरजों लिंक लानानै फैनो हाबफैगोनथाय बेफोरबायदि मानसियानो दिनै जोंनि न'खौ सावनो नागिरो आरोखि दा साबधान जानाया मोजां गोदान मानसिफोरा हाबफैनानै जोंनि संगठनखौ दुरनाम खालामनो नागिरनाय बदनाम खालामनाय बेबायदि माने जोङो माने साबधान जानांगौ दा जोंनि माबायाव जनजाति सुरक्षा मन्चआव हयथ' जोंहा जेबो फाराग गैया जेबो डिफारेन्स गैयामोन आदा जनकआ हयथ' आंनि बे माबायाव एरेस्ट जानाय समाव थांनाय बोसोराव आं जेब्ला माबा एरेस्ट जायो जानुवारि मासनि 7 थारिखनिफ्राय आं मास मोनथाम जेब्ला जेलाव थायो बे हिसाबै आदा जनकआ खोब गिनानै माने रिजानो बे जादों नै अमरसिं बिथांमोनहा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो लांदों बेनो फैसा नांगौ नागिर हरदों जोंनानै गासिबो जोंनि केसआव नांगौब्ला सहाय खालामजोबदों दा बे समाव बिथाङा खोब माने गिनानै आन्दायलाबायदों दा बे आन्दायनायखौ लानानै माखासे मोनसे सुजुग लादों दा बेबायदि जादों आरोखि दा बेखायनो बेफोर बाद हो आरो बिनि उनावबो जों ज' मावफिनदों आदा जनक जों बुजायनां बेखौ दा गि माखौ गिनो जोंसो सिगिनांगौ जोंखौसो गिनांगौ जोङो स्पिरिट दं जाथि मावनो जाथि दानायनि बे समाव जों रावखौ गिनांगौ बाथ्रा गैया जोंखौ गियो आरो जों मानो गिगोरदों फालाय आं बेफोर खोथाखौ बेजों रायज्लायनानैबो आरो जों ज' जाफिनलायनाय आरोबाव जोङो डिलिमिटेसननि जों केसबो हैदों आरोखि नै बावथाखै कयेक मासल' जों डिलिमिटेसन केस होनाया दा गथिखे जोंहा बेयाव डिफारेन्स जादों माबा जादों जनजाति सुरक्षा मन्चआ गैया जेबो बेबायदि खोथा नङा दा हयथ' जुदि माबा साननानै जुदि बुंदोंब्ला बे आलदा बाथ्रा सोरबा माबा बुंदोंब्ला आलदा बाथ्रा बे दुखुनांथाव दा जेखि जाथों आङो जोबोद माने गोजोननायजों रायजो राजानो माने बयनोबो हामलायनाय हरबाय धन्यबाद होबाय बयबो जोंनो गरसे गरनै फैसा हरदों सापर्ट खालामदों आसिरबाद होदों जों खबर लाबाय थादों दा बेफोरनि थाखाय बयनोबो धन्यबाद होबाय आं बयखौ खुलुमनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।